प्रमोद बर' डांगरिया जिखिनि एपइन्टमेन्ट दिছিলে কিছু इलिगेल আছে निबाव ट्रेक्टर नांगोलनि जालायखाखै ट्रेक्टर नांगोल जालायनाय बिनिसो खोथा बियो मा बुंनानैहाय ट्रेक्टर नांगोल बुंखो बे बिनाव थाथोंलाय बे फामा आं बेखौ हले खोमा हमनानै फारनैबो ट्रेक्टर नांगोलनि बाथ्रा गैया हेलौ लोगोफोर नै नांगोलनि मानसिया आंखौ थाबाय होआनो जोंखौ थाबाय होआनो इउपिपिएलनि मानसिखौ थाबाय होआनो आंखौ लामा होथेदों ओरै फैबावदोंसो खानजाबुदिया आंखौ जों थाबायनो मोनानो नोंथांमोना बे आइजोखौ सिनायखादोंदां दाखालि बावैसो पार्टिखौ लानानै माखासे दावराव जादोंमोन आरोना बे आइजोनि भिडिअ भाइरेल जानायनि गेजेरजों हेलौ लोगोफोर फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै बा माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामलायनो होननानै बे समावहाय मामाया बुंदों 125 एमेन्डमेन्ट बिलनि उनावहाय बिटिसिआव पिसिडिसिआ इलेक्सन जाथारगोन बे बाथ्रा बेजों लोगोसे इलेक्सन जानायनि जाहोनखौ बुंनानै होदों जेरावनोखि जाय मानसिया मेजरिटि दङ बिसोरनो बे चेयारमेननि बिबानखौ मोनगोन आरो बिसोरनो मावनानै मोनजागोन अब्लासो गासिबो मावनानै मोनजागोन होननानै बुंदों आरोना बेफोर एसटि एरियायाव बा एसटिफोरनि थाखाय बियो चेयारमेना रिजार्भ जायाबो जानो हागौ आरोना एसटिफोरा बेयाव मोनजोबाबो जानो हागौ गुबुन हारिफ्राबो बेयाव लोब लोब थानानै सोरबा बर' दाबसे दाबनै गामि बर' दङब्ला बिसोरबो बेयाव बर'फ्रा मोननाय नङा नाथाय गुबुनफ्राबो मोनजागोन बेफोरबादि माखासे बाथ्रानि सायाव इसारा होनानै मामाया बुंदों आरोना चेयारमेन इलेक्सन जागोननि सायाव बेखौ 125 एमेन्डमेन्ट बिलावहा बिसोरो पास खालामगोन बे बाथ्राखौ बुंदों आरो बिटिसिआव 6 चेयारमेनफोरनि लागै मोनसे इलेक्सन जागोन बे बाथ्राखौ फोरमायदों बेजोंनो लोगोसे जोंहा हाग्रामा महिलारी सारा थोंजोंनो बुंखादों डाइरेक्ट जेबायदि प्रमद बर' होनाय साख्रिफ्रा इलिगेल जायफ्रा इलिगेल बेफोरबायदि साख्रिखौ केन्सेल खालामनाय जागोन अब्ला दिनै जायफ्रा रां होनानै माबा मोनसे इलिगेलि साख्रि लादोंमोन बिथांमोना मा जागोन दिनै बे समाव साननो गोनां बाथ्रा बिसो बेजोंनो लोगोसे दाखालि सासे आइजोआ बुंदोंमोन आरोना जों इउपिपिएलनि मानसिखौ लामायाव थाबायहोआनो नांगोलनि मानसिफोरा बेबायदि माखासे बाथ्राखौ लानानै एलिगेसन होदोंमोन माखासे बाथ्रा ससियेल मिडियायाव गोसारदोंमोन ना गाबै गाबै बुंदोंमोन दा बिनि गाबै गाबै बुंनाय बाथ्राया बेसे सैथोमोन आरो दिनै बे सैथोना नंखाय बे बाथ्राखौ मोनथिनो लुगैदोंब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायलां अब्लानो बुजि मोनगोन आरोना बेयावहाय सासे बोराय मानसिया बुंदों आरोना बैसोगोरा बिखौ बिथाङानो माखासे बाथ्रा बुंदोंमोन होनदों आरो बिनि सायाव माबोरै बाथ्रा बुंनानै दिनै बेबायदि जेंनाया जाखो बिनि बागै फोरमायनानै होदों नोंथांमोना खोनासंलांदो बे समाव 125 एमेन्डमेन्ट मते তাৰ ইলেকশ্যন হ'ব লাগিব কিন্তু এমেন্ডমেন্টটো এতিয়াও পাছ হোৱা নাই যেতিয়াই পাছ হ'ব তেতিয়াই অসমত যেনেকে পঞ্চায়তৰ ইলেকশ্যন হয় ভিচিডিচিৰো ইলেকশ্যন হ'ব লাগিব কিন্তু সংসদত পাছ হোৱাৰ পিছত আগত নহয় গতিকে বৰ্তমান আগত যেনেকে আছিল তেনেকে থাকিব কিন্তু যেতিয়া ইলেকশ্যন হৈ সংবিধান সংশোধনী পাছ হ'ব তেতিয়া ডেফিনেটলি ইলেকশ্যন হ'ব লাগিব প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া যিখিনি এপইণ্টমেণ্ট দিছিলে কিছু ইলিগেল আছে সেই ইলিগেলবিলাক কেনচেল হ'ব আকৌ আমি নতুন দিব मैयानि जे जोङो मोनसे जाथाय नुदों दा बेयो जाथाया माबायदि बेबायदि जानो मोनखो नैबे मालिकथा बाजार बे ओरैबायदि जादों फोथायहैनाय नै बेयाव ना फानलादों मैयाहाय बिसोरो बाव आं नैबाव गसंदों बाव राजबंसि हिनजाव सासे दंमोन बे गैले दा ओमफ्राय जों बे नाखौ नायलायदों बे नायलायनायाव बे बबेनिफ्राय बाइक साबोखो जों बेखौ मिथिया होनानै बाव ना दखान मोनसे दंमोन ओमफ्राय बे हनै हबो बुंहैदों लामाबो हगारा बालबो हगारा सिमोनबो हगारा होननानै बुंलांबाय ओमफ्राय जों नैबे बोराय साहा जों गोबां दङ जों बेखौ दान्दिसे रायज्लायग्रोदों माहायनि मानसिरा बेलाय होननानै नैबे बिथांमोनजों ज' बुंदों है नोंसोर लागोननि खारा होनना ओमफ्राय बे बुंदों आं मोजां नायसनस्लाब रोङासैलै मानसियाखौ बे आमोखाने ना औ होनलायना ओमफ्राय बिदिनो जों नारा नाथा रायलायना आंनि बिहावथार नालाय आङो बिहामजो बै सुलांबायना हनै दोंनै औ लामाबो हगारा बालबो हगारा होननानैहाय ज' लाजिनाय हाबनानै होसोलांबाय हनैबो नालाय बिनो आं बुंहैदों ओइ मेल'निमोन नोंसोर नैबे बुनथुङा दंना गैया जोंबादि मानसिखौ बेबादि भाषाजों बुंनो असयबफोर गियान गैयिफोर लाजिनाय गैया नोंसिनो गुनथुं गैया नोंसिनो मा टाइपनि मानसि नोंसोरलाय होननानै आं रायना ओंखारलांनानै दा आंबो मिया बड'लेण्ड बुब्लियाव नुदों माबा ट्रेक्टरनिनो इउपिपिएलनि लामा हगाराखै मा हगाराखैसो जोंखौ बुंबाय
आं ओरै मोखां नैबेजोंहाय नै थांनाया बिसोरो ओरै बेयाव आंनियाव राजबंसि हिनजाव दंमोन बे गैया बिथाङा ओमफ्राय नै बिसोरो बेयाव ग्रोनलाय औ ओमफ्राय नै बहायबो दखान ओरै फैनानै बे ओरै थांबाय बे भाषाखौ बेयाव हबो बुंबाय नै बेयावहाय एब्रे लांनानै बिराद असभ्य रावनि जादों बियो बे सासे हिनजाव फिसा जानानै जोंबादि बोराइसाखौ सिमोन बाल सुनाया बे अगियाननि रावाव थांदों बे बिदि बुंनो नाङामोन जोंनि बाव ट्रेक्टर नांगोलनि जालायखाखै ट्रेक्टर नांगोल जालायनाय बिनिसो खोथा बियो मा बुंनानैहाय ट्रेक्टर नांगोल बुंखो बे बिनाव थाथोंलाय बे फामा आं बेखौ हले खोमा हमो फारनैबो ट्रेक्टर नांगोलनि बाथ्रा गैया बिदि रायनानै आं सिमोन सुनानैनो ओरै थांबाय ओमफ्राय बियो दानिया आंखौ खानसापुति माबा ट्रेक्टरनि मानसिखौ नांगोलनि मानसिया लामा बेंथेदों मा बेंथेदों होदों दा बेखौथ' आंबो फिनाय होनांगोन ना आं सासे बोराइसा जानानै बेथ' अगियाननि राव बाहायदों आंजों नैबेयाव बुंलांदों लामाबो हगारा बारबो हगारा सिंबो हगारा होलांदों नै बिनि रागाव आं दा फिनाय होफिननांबायलै फदै बिनि भाषाया दोंनैया गाज्रिथार जादों औ सिमोन बाल होनना बुंदों बेखौ बुंहरखाबाय आङो बेखौ अननानै रायजो राजा जेखौ नंगौ बेखौ बुंनांबाय आं बोराइसाब्लाबो आं बिनि बिहावखा गामिनि ओमफ्राय आंखौ खानसापुति मापुति होनलायनानै बे ओरैबायदि माबा मा होनो बड'लेण्ड बुब्लियाव हरनायखाय आं दा बेखौ होबथिनांगौ गोनाङाव जादों साखि दं हनै मैयाहाय आं बे लामा हगाराखै मायाखै नै बे फाप नांगोन बे गथ' गथाय आं बेखौ बुंनांगौ गोनाङाव थाबाय हनै दा बियो गोदोबो बे सासे न'खरगिरि जानानै फिसा फिसौखौ गारना थांखानाय मानसिलै बियो माखासे रागबो जोंखाङो आं बेखौ गोसोखांब्ला बिनिखायनो बे भाषाखौ बे आंखौ बुंनो हादों बेनो केरेक्टारा बेबायदिबो दङ आं दा हमबाय बे गानब्ला बे गावनो दाय मावनानै साला जोंखौसो नाम मुङा सुयैहाय बुंनो हादोंब्ला बिनि अनगायै बुंहरनांगौ जेबो गैलिया आंहा